Hello everyone, welcome back to my channel. Đây जोङो दिल्लीयाव दंफैयो ओमफ्राय दिनै जोङो माखो दै नांगौ नो दिनै जोङो बेरायहैनो नामायदों जोंबो माहा बेरायलांनो इन्डिया गेट आरो माबा मार्केट नो नय नंगौ नो इन्डिया गेटआव लांगोन नो जोंखौ ओमफ्राय मोजां बुङा नों गोलै बिदानै होय ट्रले लंपे बेलेग दै खिथाव दैनि Giramana? Giramana dulu. दायो जोङो इन्डिया गेट थांगासिनो कैसा लगा बहुत अच्छा गर्मी लगा बहुत इतना गर्मी आयो आयो पड़ना पड़ेगा isang ko rin mamaskan may kadamray और बाकी ना खाइए और बाकी ना और पैसा तुम ना यो ayo ayo वो बच के जाता है हमारा देखते हैं जोंखौ सिङाव थांनो होआखै माने दा टाइमाव सिङाव थांनो होआखैनो आरो कनस्ट्राक्सन सोलिगासिनो ओंखायनो सिङाव थांनाय बन्द भाई ये सेंट्रल पार्लियामेंट कन्स्ट्राक्सन सोलिगासिनो थांनो होआखै रावखौबो नायनोनो मोनस्रायासै जोङो सिङाव कन्स्ट्राक्सन सोलिगासिनो नो सिङाव ओंखायनो थांनो होआसै ओरैबादि गरम ना बेयाव जि गरमखा Oi, थाबायलां माबायदि मदद बावनो सादों मानसियाव बावनो दायो जोङो मेट्र'आव थांगासिनो मेट्रो देखने के लिए जा रहा है हम लोग माहा थांनो जादों नै राजघाट Tahu bang? Yellow like this. Bye bye. ये बंद हो गई तो Saya. Oh, enggak mau bersih.
metro train first time uti dah gilulun masa uti kau di ni sih Bangsa baik. jangan ni pas tahun lagi gilung baik apa sih yang Dilihat. Kamu belum tentu ya. oh gede nggak Tangan ada jauh.ไปทำไมeverybody เมียงไปน่ะ metro train กะขึ้นนั่นบีเนอะ metro train น่ะจะเลยสปีดทางเบรย์เนอะเมียงใครเยอะถ้าไปเอาเนอะแต่ยังเงอะบาลิกาบาซาร์เราต้องอ๋อตัวซีซูนั่นเลยบาซาร์คำเซนั่นสิมาเมื่อจังเหมือนเนอะมาเมื่อจังเหมือนน่ะโปสต์สิหลังทันใช่ Saya nggak usah lanhan. ไอ้โปสต์หลังนั้นรับกันเนอะได้ซึ่งยอครับใช่ अभी बाजार पे घूमेगा देखते हैं क्या मिलेगा wow Arunai pizza Lawai ke? दासो लोगो मोनदों मासेबा गोबाव नि उनाव जि मेंबाय आयो नै माबा माबि लासोबाय संबोलाय अमा गैया अमा दाउ गैया दाउ tuh chicken मुर्गी तो दाउ Hello guys, जों दायो ओंखाम जानोसै बेदरा जा बुजा गिदिरखा नोंसिनिबा मासिबां गिदिर बेदरखौलाय नो जाबाय दायो जों ओंखाम जानोसै बिराद ओंखाम उखैबाय ओमफ्राय थाबाय ओरैबादि हान्थु साजोबबायना ओमफ्राय दा हराव आंनि लोगोरिया आथिं नाना होगोन आथिं नाना बेदरा जि फिसाखा नों बर' रोङो बर' आता है क्यों बात करना चाहिए क्या